अरजादोंमोन ओमफ्राय अरजानानै माने गाराय जानायाव एम्फौ दैदोंमोन नालाय थाफ्लियाव ओमफ्राय दा बियो दा डक्टरा फैनानै बेनो गोदोनायाव मोनसे जाहाथे मुलिखौ सोलानो हायै आरो ओंखायनो गोदोनायाव खानानै गालांदों थारमाने ओंखायनो नैबे बुस्थुआ माइक बादि ओरैबो माने सोलानो हायैनि खालामदों आरो ओंखायनो गाइस बयबो नायनानै एसे लाइक कमेन्ट खालामदो कमेडि भिडिअ खालामनाय जाबाय दा बिराद टेनसनाव दङ बिसोरा बियो ओरैबायदि खस्थ' मोनाखैनो गाइस हनै माने डक्टरा खानानै गालांनायसो दै बेखौ पाब्लिकआ नों आंहा खानाय नङा जायनि जाहोनाव बैथिं हाखावनाय दं नालाय नायनो हरगोनसो नामा बै नै नालाय बै थाफ्लियानो आरो नाम सुन के फ्लावर समझे क्या फायर है मैं Oh my God! Wow! मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ हेलो गाइस सैमाखौ मानि थाखाय भिडिअ खालामनाय जादों नोंथांमोनाथ' नुखाबाय बे सैमाया जाहैबाय बेलेगजों अरजादोंमोन ओमफ्राय अरजानानै दा डक्टरा हाखावनानै गालांदों बेखायनो बेखौ नैबे स' गाइस दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन जाहाथे सैमानि भिडिअ बानायनायाव नोंथांमोना आंखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना हरो जेन बाय